Mona Lisa. बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै ओइ आनान गसाइ मानो नों बिब्दि जोनोम होआ बे अनजालिखौ सुबुं माहारिनि गेजेराव बिनोनो होजोबा दुखु दाहाखौ दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि मेगनावबो मोदै गगोन आंनि मेगनावबो मोदै गगोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव सना नोंनि गोसोखौ दा हगार सारसना नोंनि देहाखौ दङ आंबो नोंजोंनो लोगोआव सुखु दुखु सहाय फागोन नोंजों जिउआव आइ आफाया नोंनोथ' नुबोबायना आफा बेबायदि लेंग्रि हिन्जावखौ जों बोरै बिहामजो लायनो दा बिनिखायनो जोङो गोदान बिहामजो लायनो सानबाय नों सिन्था जानो नांला नाङा आयै आंनो गुबुन हिन्जावखौ नाङा लेंग्रिबाबो खानिबाबो खुजिबाबो बेनि आंनि थाखाय मोजां नोंनि थाखाय मोजां जानो हागौ किन्तु आंनि थाखाय गनायथाव नङा जोंहा बे ओनसोलाव मान सन्मान दङ
जाथि खुरमा बाय भागि दङ गिदिर जाथि बंस दङ आं माब्रै बेखौ बिहामजो लायनो हानो सिख्रि मानसिफ्रा मा होनगोन जोंखौ नों एसे सिन्था खालामनानै नायसै फिसा जायखि जेखि बुङायै आं बे हिनजावखौनो हाबा लागोन जायख्लं फिसा नों जोंनि मान सन्मानखौ लाखिनांगोन फिसा जानानै बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनो रोङाब्ला मानोथो फिसा खांखो जोंलाय नोंगौ आफा नोंनि मोजांनि थाखायसो इयुननि समफ्राव जाहाथे नों जेबो खस्थ' सहायनाङा बेफोरखौ साननानैसो जों बुंदों नों जोंनि साननायाव हेंथा दा खालामसै ओइ नोंसोर मोनसे गोनां खामानि मावदो बे साला फैला कन्ट्राक्टरा रांबो हराखिसै आरो बिनानावखौबो गथायाखिसै नोंसोर बिनि बिनानावखौ जेरावखि लोगो मोना हमख्रबनानै लानानै फैनांगौ आरो आंजों हाबा फैनांगौ आरो फेन्टमा पुरहित नागिरनानै जायगायावनो आवाथि खन्द' खालामनांगौ बानायनानै दोनखा जागोन बस बै थाइसौगुरिनि आमायसो गोनांखौनो लायगोन आङो बेनो मोजां पुरहित बेनो खालि रांल' नांगौ सफैनाय लोगो लोगो हाबा हिनजावखौसो बोफेरथाराखैब्रा आङो गारिया बन्द' खालाम आरो ओंखार माबार सिखारिनि आखायाव बाहा बारग'नो नोंसोरलाय थौ ला थौ गुड हेट बेसे गोजान दंबावब्रा माथो हाग्रा बारि मेंनाय मोनलायलांबाय आङो हे बारा गोजान गैलालै बे खाथियावनोसै जोंनाबो देउथिया बेनो नोंनाबो बेनो खिन्थु रावनोबो खिथा मोननाय नङा नोङो जोंनि आड्डाखौ आं खिन्थालै खिन्थायोबा आं नोंजों फैफायो नामा आंलाय नै ओरैसो औ बे साला माइकेल पुरहित लायनाया मानो दाबो सौदिया आइदै हो साबाय नामा साबायलै मामाय न गोख्रै बैयावनो बैनो जोंना जायगाया बसाबैलाय ओम
शांति ओम शांति बृहस्पति गुरु मंगलम शांति नमः ओम शांति गुरु मंगलम शांति नमः गंगा पवित्राय नमः ओम शांति नमः ओइ आवाथि खन्दआ गोख्रै बानाय जागोन बस बे आवाज खन्दखौ जों दानो बानायगोन अके ओंखार है थाबाय है थाबाय माबार है थाबाय खालाम साननाय मोनसैलाय थाबाय थौ आयौ थाबाय आयौ ओइ फाफिफोर हुंगार आंखौ गोगै जाबाय हुंगार है हुंगार फाफिफोर आयौ थाबाय माबार आयौ खालाम सानगोन नोंसोरलाय आंखौ फाफिफोर हुंगार आयौ थौ गोख्रै आयौ फाफिफोर हुंगार आंखौ फाफिफोर हुंगार मोनबोबाय बस हुंगार आयौ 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 ओइ बेखौ खाख्रबनानै दोनै थां आयौ जागोन बस शांति अंजू ओम शांति अंजू विवायतम करस्ये शांति अंजू ओम शांति मंगलम शरणम शांति कुमार रत्नाकर कुमारी अंजू अंजनी देवी विवायतम अंजू आगमा ओम आगमा शांति गुरु मंगलम शरणम शांति आगमा विवायतम करस्ये आगमा शांति ओइ मंगलम ओइ गोख्रै गोख्रै ओइ ओम शांति पापहम कर्महम पापत्मयहम पाप सर्वतम क्षम ओम गंगा देवी गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती वासुदेवाय नमः शांति हेलो? विवाहत अन्जु आरो आंखौ दांदुफुर हाजोआव लाबोनानै रत्नाकरा जेरा होगासिनो दङ अन्नानै जोंखौ रैखा खालामफैदो Hello, Inspector Naraz speaking. बबे जायगायाव दांदुफुर हाजोआव आच्छा होमबालाय नोंबो दानो फैदो कर्पूर गौरम कर्ण अवतारम संसार सारम भुजगेन्द्रहरम सदा वसंतम हृदय अरविंदे ब्रह्माणि सहितम नमामि दांदुफुर हाजोआ बैनो सार आरो आंनि बिनानाव आरो आगोमाया बहायनो दङ Orders, step forward. ओम वर्णाणं मर्ताणं रसनं संदसमपि मंगलाणं सकर्तरो बंडे बणि विनायकम् ओम भवानी शंकर मकाय दुर्गाय नमः ओम गंगा गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती तीर्थनाथ स्नान Boss! प्रतीक Police family! शांति हाँ? पुलिस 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 भूर्भुव स्वाहा तत्रावितुर्वरेण्यं भर्गो बे सिमाफोरा बोरै मोनामसुनाय फैखो देवो ओइ अ थादो पुरोहित अन्जु बिनानाव नों मोजाङै दं ना औ आदा आं मोजाङैनो दं नाथाय आगोमाया बोरो पुरोहित नों सोरखौ हाबादों रत्नाकर आरो अन्जुजों हाबा होदों आगोमा नों मोजाङै दंथ' औ आं जेबो मोजाङै खहा जायाखैथ'
ओहो जेबो जायाखिसै हिन्जावनि बिमा बिफा सोर आं मिथिया सार हौवानि बिमा बिफा सोर आं मिथिया सार मिथियाबा मानो हाबा होआ ओइ पुरहित आन्दायसुला गुन्दाफोरनि थाखा जाना हाबा होग्रा पुरहित आयौ अन्जु आगोमा फैदो न'आव थांसै बाजै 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 जाखो मा जाखो मा जायामोन हा माथो जायामोन फालाय बै साला रत्नाकर गुन्दाया आंनि बिनानावखौ जर जुलुम हाबा खालामनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसनि मदद आरो आफा इसोरनि अननायाव बिनानावा दिनै गबोफिनबाय हाब मा आफोद आफोद मा जुनाद आखुनि मानसि बेलाय खोनाफेराखैमोन आं बेबायदि जाथायखौ उदांस्रि बेनिखायनो आं अन्जुखौ दाबसे गोजानाव फरायनो दोनहरनो सानबाय बेयाव दोनबाय थायोब्ला सानसे बेलासे बे साला रत्नाकर गुन्दाया बेबायदि अलखदाव खोलैनो नाजाफिननोबो हागौ हा बहाथो दोनहरनो सानखो बै सोनाब रायजोआव बडलेण्डनि हौरै बारै तामिलनाडुआव बै जायगायावनो आथिखालाव इनस्टिटिउसनफ्रा इडुकेसननि थाखाय जोबोद मोजांथार बे जायगायावनो आं आंनि बिनानावखौ फरायनो थाखाय दोनहरनो सानबाय उदांस्रि दे माबा मोनसे खालामजागोन बे उनाव सानलाय जागोन थुदो थौ न' सिङाव रेस्ट लाहैदो थुदो जायखौल' सिमां नुबाय थायो बोरो जायख्लं होननानै गाब्रिबाय थायो नोङो बोरोथो माथो जायख्लङा दाबो सफैदियालाय बै फैनायानो नंगौनदां नाहरनाय बै नंगौना नङा नङाबा सोरथो जाखो बेलाय रायलायदो नोंसोर आं हले खाथियाव थायालै बेसे गोबाव जाखो मना सफैनाया नोंखौनो नेबाय थादों आं दहायनो फैदों मना थौ एसे गार्डेनाव बेरायग्लांनि जायख्लं नोंसिनि बिमा बिफाया दि आंखौ बिहामजोखौ नाया आं दासिमबो फोथाया जों सानैनि मोजां मोननाया जे जाफुंगोन नों फोथाय मना आइ आफाया नोंखौ गनायाबाबो आं नोंखौ आंनि जिउनि आंगो खालामथारगोन माथो सोरबा लेंग्रिखौनो लानानै बेरायगासिनो दं फैनाय ओइ लेंग्रि मानसिखौ लानानै बेरायनो लाजिया नोङो जोंनि बेरायाव नोंहा मानि हेंथा ये गोराबावसो नोङो आयौ
मा खल जाखो बे अन्थाइ बिखा मानसि नामा नोंसोर अन्थाइ बिखा जौ अन्थाइ बिखा हा Hey! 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 Shut up! Hey! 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 Shut up! Aku sinak ini. Hey! Hey! बिनि मा जादों आं बिदि दाबु जोंनि मनाया गाबख्रावलायबाय बेथ' माबा जाथारबायलै मा जादों मना मा जादों मा जाखो नोंखौ सोर बिदि खालामलांखो दुखुफोर मोनबाय नामा मा जाया नोंसोर सोर मा खालामा आदै सोरबा गुन्दाफोर बुना गालांदों गुन्दाफोर मा जाया फिसा मा जाया मना थौ फिसा न'आव थौ मालाखौ बुंखादोंमोन नोंथांखौ नोंथांनि फिसाजोखौ सामलायनानै लानो दिनै नोंथांनि थाखायनो एफा गिदिर जानानै थांबाय थौ न'आव मानसि दंना गैया मानसि दं नामा मानसि दंना गैया आयौ माथो पुलिससोलाय औ जों पुलिस फैदों न' सिङाव सोर सोर दं बाहेरायाव माबार गोख्रै ओंखारबो नै बोराय पुलिस फैदों मा पुलिस मा बाथ्रा जाखो बेलाय आं न'आव पुलिस नोंसाला रत्नाकरा बोरो आंनि फिसा रत्नाकर बेथ' न'आव गैयैया बेसेबा गोबावसै आं माबोरै बुंनो हानो गैया बियो जों मोनथिया मा गैया बेलाय मालाय न'खराव उफ्रा खालामगासिनो दं मानि उतपात बेलाय बिसोर सानैखौ थानायाव लानानै फै जागोन सार आगोमा आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदोंमोन मा खोथा बेलाय आगोमा
जोंनि न'खरा आंखौ गुबुन जायगायाव कलेज फरायनो दोनहरसिगोन। मा? नाथाय आं नोंखौ बावगारलांनो हाया। अनजु, नों गोजान जायगायाव थाङोब्लाबो आंखौ दाबाव। आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन। आगोमा, आं नोंखौ बावा, नोंबो आंखौ दाबाव। नों गोजानाव फरायहैनायाव आंहा हेंथा गैया, नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया जाहाथे अराय सम थाबाय थायो। मेगना नुवाब्लाबो, नोंखौ खाथियाव मोनाब्लाबो गोसोआ आंना बावनो हाया। आंबो बावनो हानाय नङा। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय। नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय, नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि थाजिम मोनबाय। मेगनजों नुवाब्लाबो, गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा। मेगनजों नुवाब्लाबो, गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि थाजिम मोनबाय। बैसाना सोरांखौ बुहुमनो होनाय बादि, आंबो आंनि अननायखौ नोंनो होलांबाय थागोन। बिभुमा साननि सोरांखौ बोजबनाय बादि, आंबो नोंनि बिदिब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बे बुहुमाव गोजोरै लाखिलांदिनि। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय। नोंनि
जाखो मौजां मावालि बस नोंनि आइ आफाखौ पुलिसफ्रा हमनानै लानानै थांजोब्बाय नै हा आंनि आइ आफाखौ पुलिसा हमना लांजोब्बाय बाथ्रायाथ' गाज्रि जाबाय आरो नों थानायाव सारेन्डार जाहैयाब्ला नोंनि आइ आफाखौ हगार हरानो आं सारेन्डार जायाबा आइ आफाया जेलाव अह आं थानायाव गावखौ गथायनायानो मोजां जागोन नङाबा आइ आफाया खस्थ' मोनगोन मा सानखो बस सारेन्डार सारेन्डार गाबोन जों थानायाव थांनानै गावखौ गथायनाय डेट मिन्स सारेन्डार नोंसोर हागोन ना हाया नोंसोर रावबो हायाबा आं गाबोन हारसिं थांनानै थानायाव गावखौ गथायगोन रथ' बस जोंबो नोंजों थांगोन बस साबास नोंसोर आंनि साननायाव मदद होबाय अब्ला बयबो फैदो आच्छा नोंथांमोनहा बे निज्रागुरिनि निर्मल होननायनि फिसाजोखौ सिनायगौ बिफाखौथ' सिनायगौ नाथाय फिसाजोखौसो सिनाया जाबाय बिफाखौ सिनायब्लानो हामबाय दा बाथ्राया जाबाय बिनि फिसाजोखौ आङो बिहामजो लायनाय जासिगोन बै बाजै थिलेबानो गासिबो रायलायखाजोब्बाय दा नोंसोर गामिनि जानानै बाजै थिलेबजों थांफादोल' हायोब्ला लोगो लोगो लाबोफादो हा गासिबो रायलायजोबखाबायबालाय माथो दंबावो जोंहाथ' थांफानांगौल'सो औ नोंसोर खालि गार्जेन जानानैल' थांफानांगौ हिन्जाव गोदानाबो फैफाखागोन रायज्लायखाजोबनाय आरो अखानायैनो हाबाबो होनो हागौ दे जागोन दे हा बिदिब्ला जों ओंखारहैदिनि र' ओइ बिमा हनै ओंखारलांनोसैनो बे माबा माबिफ्रा हरफाफैदो माबि ए रेडि खालामखाबाय आङो र' आं लायनि आच्छा बायदि नोंथां मोनसे खोथाखौ रोखा जाजानो लुबैदों आरो दा जोंथ' खोनानो मोन्दों नोंनि फिसाला माने गोसथोलायनाय दंखायोनो दा बे बोरैथो जानांगौ जाखो जोमलावनाय अराबो गोमोरोलै नोंथां नै मनाया दे बिदिब्ला जों थांलायदिनि दे होमबालाय मोजाङै मोजां थांनानै फैदो जागोन दे मोजां नायबोदो दे आंनि बिहामजोफ्रा गासिबो खालामबोजोबगोन जों दे बिमा लाबोनाय लोगो लोगोनो साननैसोनि उनावनो हाबा जाया होमबा जाया माथो बाल ओरैनो जाबजुब खालामथारदिनि नांगौबा जाथि खुरमा बाय बाहागि आरो गामिनि मानसिफोरखौ लेंहरनानै एसे उनाव निमन्त्रन खालामजाया होमबा बिफा आंबो बिब्दिनो सानदों आइ नों मानो बेबादि हारसिं अम्बासि जिरायनानै थायो दुखु जानो नाङा आइ जों दङ ना नंगौ आइ बारा दुखु दाहा दाला दुखु दाहा लाबाय थायोब्ला देहाया गाज्रि जायो जों दङ ना बिनानाव नों जायख्लंनि फारसे साननायखौ नागारदो खाफालाव लिरनाय गैयाबा बाहा मोननो जायख्लंआ सोरजोंबा हाबा जानोसै आइ आरो आफा आरो आदा आं बे उजिगासेयाव मासुनि खाफाल लानानै उजिफैगो
दागाबसै फिसा दागाबसै गाबनानै मा जानो बारा गाबोबा देहाया गाज्रि जायो बेफोर दाया गासिबो जोंनि जोब नों गाबनो नाङा माजुनि नै आलासिफ्रा फैगौ मा आलासिफ्रा फैगौ नै फिफा नै आलासिफ्रा फैगौ नै ए आलासिया फैबाय बेसे गोजान सफैगौ ए दे फैथोंसै हा रेडि जाजोब्बाय फा औ जाजोबखाबाय थां नोङो नै माथो फैबायबो दे जिरायदो आं माहाजोननो खिथाहैग्रोनि जागोन दे नै सफैबायबो आलासिफ्रा ए सफैबाय सफैबाय दे गोजोन्थों जिराय बिमा आलासिफ्रा सफैबाय नै फैदो ए फैबाय दे जिरायदो दे खुलुमबाय दाखालि नोंसिनि खिन्थानाया आलासिफ्रा नै बिसोरनो नै गारिबो लाबोखाबाय दिनैनो लांखानोसैनो औ मोनबा जों दिनैनो लांखाथारसिगौमोन बे बाजै थिलेबजोंनो रायलायखाजोब्बाय होनलाय माथो दंबावो रायलायनायाथ' रायलायबायमोन साननैसोनि उनाव जाया होमबा औ साननैसोनि उनाव लांबा जाया होमबा नङालै आदा बाजै साननै सानथामनि बाथ्राखौ दाबुंथारसै दिनैनो लांनानै गाबोननो हाबा होथारनांगौ हाबाब एफाग्राब हाखादावरा खोथा दङलै बाजै नोंसोर देनां मिथिगोन नोंसोर बारा सिन्था खालामनो नांला जों दं बिनाय साहा लाबोदो दे बेनो आंना फिसाजो बिनाया खुलुमबाय आंना फिसाया सानैल'खा सासे हौवासा आरो बे जोंहा फिसाजो बिना दा फिसाला गिदिरा गुवाहाटियाव BSc एग्रिकालचार फरायगासिनो दङ थां फिसा बे ओंखामफ्रा थिक खालामहैथां जागोन आफा दे साहा लोंदो दे माथो ओंखाम जाबावनांगौ जाखो साहाल' लोंनानै थांजा होमबा औ थाबैनो थांजाया होमबा जालाङा जाबाय मोनखाजोब्बाय जालांनानै थांदो जालांनांगौ फैदो खबा जालायनोसै फैदो दे एसे दामलांखानांगौबोलै थ' बिदिबालाय एफा जालांदिनि दामलांनांगौलै जागोन बि आइसारा अफिसाव दंना गैया नोंनो नामा रत्नाकर होननाया औ आंनि मुङानो रत्नाकर आरो आंनि ग्रुपफोरखौ लानानै फैखाजोब्बाय सारा नोंसोरखौ नेनानै दंखायो
फैदो। रत्नाकर गुन्दाया नोंनो ना? नंगौ सार, आंनि मुङानो रत्नाकर आरो बियो फेन्टम, बे मावजां, बे माइकेल आरो बियो जेनमाव। नोंथ' जोंनि जोबोद वान्टेड। नंगौ सार, आं नोंसिनि जोबोद वान्टेडमोन। दा नोंथांमोना आंखौ नागिरनांला आरो टेनसनबो लानांला। दिनै जों जोंखौ गथायनो नोंथांनि खाथियाव फैबाय। आइसि बाबु, आं आंनि आइ आफानि थाखायसो आंखौ गथायदों। गतिके सारा आंनि आइ आफाखौ दिनैनो हगार हरो। नों जुदि गावखौ सारेन्डार खालामबायब्ला नोंनि बिमा बिफाखौ जों दानो हगारगोन। मानोना जोंनो बिसोरखौ नाङा, नोंखौसो नांगौ। हल्डार। यस सार। बेनि बिमा बिफाखौ बाहाय लाबो। जागोन सार। बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय गुन्दामि खामानि मावनाया? लाजिनो रोङा नोंसोरो? आइ आरो आफा, नोंसोर आंनि थाखायनो दिनै बेबादि खस्थ' मोननांबाय। फिसा, नों मानो बिदि जाखो? पुलिस थानायाव बेबादि गाबगुखौ खोनासंग्रा रावबो गैया। जोंनि गोनां मानसिखौ मोनबाय, नोंसोर दा थांनो हासिगोन। इन्सपेक्टर बाबु, आंनि फिसाखौबो आं लांफाखानो सानदों, अन्नानै हगारहरदो। बिसोर दानो गथायनाय नङा। बिसोरनि गेनसै कर्टआव बिसार जागोन। बिसारनि उनावसो गनाय गयैखौ मिथिनाय जागोन। नोंसोर गलांबाय, नोंसोर दा थांनो हासिगोन। हल्डार्स, बिसोरखौ गासिखौबो लकाव ज'नानै दोनै दा मोनायाव मानजिनां। दुखु जानो नाङा मना। मोजां मोननायाव मानो बिदि हेंथा फैखो? बे गासिबो आंनि बेंगुरि लेंग्रिनि थाखायनो जाजोब्बाय। बियो नङा मना। उन्दैफोरनि गाबनायखौ माखासे मानसिफ्रा सैज्य खालामनो हाया। नाथाय माखासे मानसिफ्रा डिस्टार्बसो मोनो। बेनोथ' मानसिफोरनि सिन्था धारना। आच्छा बोरो, नों मा आखिदों आं नायनि। खालि मानसिल' आखियो। मानसिफोरजों आदर खालामजायो बिफां लाइफांफोरखौ आखिब्ला मा जायो?
बिफां लाइफाङासो मानसिनोबो साया होयो आरो अक्सिजेनबो होयो आरो बिफां लाइफांनि फिथाइखौ जानानैनो जेरै हाग्राफ्राव मोख्राफ्रा थांनानै थायो बेफोरखौसो आखिनांगौ। बेथ' बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मसो बेखौबो रोंलायलायदो नोंसो आखिनो। बेथ' बर' हारिनि गोबां खामानि मावलांदों नाथाय दुखुआ बेनो हाबा जायाबालानो थैलांदों। बेबोथ' बिमा मादार टेरेसासो बेबोथ' गोबां गथ' उन्दैफोरखौ लेंग्रा लेंग्रि खाना खुजा बयखौबो अननो गोरों बयखौबो अननानैनो बियो बुरिनानै हाबा जायाबालानो थैलांदों। बेनोथ' मादार टेरेसा नङा होमबा? बेबा सोर जालायखो? मेगना देगग' मेगना फेसा खोमाया सेसा खुगायाबो गालाला। आं लामायाव लोगो मोननाय बादिसो नुलायलांबायलां। लामायाव लोगो मोननाय दाखालि बै सेंग्राया नंगौबाथ' आं बिखौ बारा मोजां मोना दे। बेखौनो नों गोसोथोयो नामा? मोजां नङा बियो मानसिया मैथा खावब्लासो। बेखौ लास्लायस्लाय नांगौबा मोजां साख्रियाव लाखौनो नागिरना होगोन आं। आंखौ दालाल हम। आं जाम्बाबाबो थिग रोंथारगौ आं बिदिखौलाय। ना नङा आं बुंनाया एखे बादिसो नुबाय आं। बेखौ गोसोथोस्लायस्लाय मेरला मोजां। मना नों माबोरै दं? मनाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गाव मोजां मोननाय बिफां लाइफां मानसि दुमसिफोरखौ आखिनायनि हुदा दं नालाय बेफोरखौनो आखिगासिनो दङ ना। जिरायजाय ग्लं। मना आइ आफाया नोंखौ लाङाबाबो आं नोंखौ मोजां मोनो मना। आं नोंखौ बावनो हाया। I love you very much. Truly, I love you very much. मानोथो मोखांजों मोखांल' नायलायबाय थाखो? फिन्नायफोरखौ थाब थाब होबानो जाबाय ना। होनदो मिनिदो। ना नोंसोरखौ एरखेनानै आं साइड जानांगौ जाहैबाय? नै खारा नाना होदोलै आंखौ एसे। नाना हरबानो जाबाय ना। रायलाय मोखांजों मोखां नायलाय। I love you too, Zaglong. I love you too. I love you मना। थारैनो गोसो गोरबोजों नोंखौ मोजां मोनो। ओरैनो बोथोरा गरम जागासिनो दं माथो नोंसिनाबो मिटारा बारानिफ्राय बारासो दावखोगासिनो दंलाय। सरि आया आं नोंसोरखौ गावसा होननो नागिराखैलै। नोंसिनि मोजां मोनलायनाया नोंसिनि जिउ जोबजासिम थाथों आं बेखौसो फोरोंनो नागिरदों। राखेबा गावनो अनजालिखौ मोनाखै माब्रै जोंखौ फोरोंनो नागिरखो नोङो? खायसेना गार्डेनाव खायसेना स्रोद स्रोद न' सिङाव जायोलै। नों दाबो मिथियाखै? आंना अनजालिया आंजों हाबा जानोल' बाखिसैलै। नोंसिनाथ' दावखोलाय फावसोलाय मा जाखो बियो? आदसा राखेब जोंनो फोरोंनायसाय जोंनि मोजां मोनलायनाया माब्रै गोजोरै थागोन? नांगौ नोंसिनो कय नाम्बार फर्मुलाखौ नांगौ नोंसिनो? आदसा अके मना आरो जायख्लं नोंसोर आं बुंनायखौ मावनो हागोन नामा? बारा टाइम गैया। हागोन। नोंसोर दानो सानैजों मेगनजों मेगन मोखांजों मोखां नायलाय। 2 मिनिटल' टाइमा खिन्थु आं एसे बेरायग्लांनानै फैसै।
दे दाना गोबालायदो आरो इयुननि थाखाय मोजां लामाखौ सानहरदो ओइ आं थांसै Mona, I love you very much. आखला साबना हामना गाननाया नोंनि सिखोन साखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना बिरबायनाय खानाय बिलाइया बेसेदि समायना खालामो अ सना गोसोआ आंनि फाग्लासिन जायो फुंनि साना नुजायो जेब्ला दाउसिन दाउला एम्फौ एनला सुबुंफोरनि रंजानायाव नोंनि महरा गोसोनि आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना जोहोलाव नों बेसेदि समायना ला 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 रनसायबाय आं गोदै सिमा नोंखौ लानानै बे बुहुमाव सुखु दुखु संसार जानायनि एलेंल' दाखामसै नोङो अ सना आं माल' दादोनसै सना आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि
समायना बेसेदि समायना ला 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 बावजाख्लं फैदों नामा? आं मिथियालै। हा? लाजिया नों लेंग्रि मालायनि फिसाखौ फरायनो? आयै बिदि दावुं आयै मनाखौ बिदि दावुं आयै। बे लेंग्रि नङाबा माथो? बे लेंग्रि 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 बे माथो? बे नङाबा माथो बेलाय? हा? थाव न'आव थाव। मना! फै माबा। मना! आं बिदिखौ सुखुवा। मना! नै मना! थाव नङाबा। मना! गाख्रायथाव। मना! मना! जोंनाबो आदाया बेबायदिनो हिनजाव नागिरखादोंमोन। बायदि जोंना बाजैया ओरैबायदि समायनाखाना। नै देलायनायफ्रा थिग थाक जाबायना? दे दे। बाराद्राय दुखु दाजा फिसा। थाखा फैसा दङब्लाबो जों नोंखौ मोजां खालामनो हायाखिसै। उन्दै समाव पलिअ दौनो रोङैनि थाखायनो बेफोर जाथायफ्रा जानानै थांबाय। दिनै बेफोरखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैलिया। नंगौ फिसा, मानसि मोजांफ्रा होमबा बयबो बिदिनो दुखु दाहा हांमाजोंनो थांनानै थायो। नोङो बारा दुखु दाजा। नंगौ आयै, आं मिथिबाय। नाथाय दिनै जाख्लंनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथाबाबो हायासै। जाख्लं आदै, हाब दिनै नोंखौ नोंनि जुलिनि दिनाव जोबोद खुसि खुसि नुदों। हाब खुसिनि दिनाव खुसि जायाबा आरो माथोबावलै? नंगौ। नोंसोर गासिबो खुसिब्लानो आंबो खुसि। हेलौ जाख्लं। मना? नोंनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथानो हायाखिसै। आं बेनिखायनो नोंनिफ्राय गोजानाव थांसिगोन।
मना मना बिदाव आरो आदैमोन आंथ' दिनै जोबोद खुसि नोंसोर आंनि हाबायाव खुसि दंना गैया नों खुसि औ आं दिनै जोबोद खुसि आर इउ रियेलि हेपि येस आई एम रियेलि भेरि हेपि नों खुसिब्लानोथ' जोंबो खुसि ना बिरदाव आं दिनै गोसोखौ जोबोद खुसि मोनदों आं दसे बायरायाव थांनानै फैनो दे जागोन दे नों थाथ' दे आदै आरो मादै जायख्लं मनालिसा अबहाय दङ मनालिसा Monalisa? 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 Mona? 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 Monalisa? Poison? Monalisa? Nâng chị này
आदै आदै मादै गराजों जाख्ल'जों माबा जाबायलाय हा नाय मा जाखो नायलाय नायलाय आयै फिसा हिन्जाव मा जाखो नोंसोरलाय मानो बिदि जाखो नोंसोरो मानो बिदि जाखो नोंसोरो आयै फिसा हिन्जाव मा जाखो मा जाखो बेनो मानो बिदि खालामना लाखो Adili, apa? Adili, apa? Jangan Adil. Ayah, फिसा हिन्जाव मा जाखो? आंजों बेरायग्राया दा लाना बेरायबावदों मानो बिदि खालामनानै लाखो नोंसोरो मा सिलिखाफोर बिलाय आंनोलाय संसारनिफ्राय नोंसोर सानैबो आनज्रायलांनांबाय